आग्रामा महिलारि बिथाङा पलिटिकल स्टेटमेन्ट होदों। बिथाङा गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जिखि बाथ्रा बुङा मानो बेबायदि समाव हाब्रु सारलायनानै सोरखौबा दाय होनानै सोरखौबा माने बदनाम होनानै गावनि राजखान्थि मुलाम्फानि लानायनि बियो सम नङा। जातिनि सार्थआव बयबो माहारियारि आफादा दिनै इउनाइटेडलि एबसुआ हांख्रायनाय बायदि बयबो आफादफ्रा जयै लोगो नांनानै खामानि मावगासिनो दङ। बिटिआरनि जायफोर आनसलिक राजनितिक दल दङ, माने रिजनेल पलिटिकल पार्टी बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा, बिथांमोननि जि माने स्पिरिट बियो इउनाइटेडलि गावबागाव प्लेटफर्मनिफ्राय जि जोंनि दाबि दङ, जोंनि जि राइट्स एन्ड प्रिभिलेज दङ बेखौ हमथानानै लाखिनाय, बिनि मोननायनि थाखायसो खामानि मावनांगौ। दा बे समाव सोरखौबा रायनानै सोरखौबा बदनाम होनानै आंहा पलिटिकल माइलेज मोनगोन बे बाथ्राफोरखौ मेलेमाव लाबोयैआनो मोजां। आरो बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं खावलायदों। जोङो बे समाव माने मोजाङै फाइट खालामनांगोन, मोजाङै जुजिनांगोन। आरो आं बे बाथ्राखौबो खावलायगोन जे फैबाय थानाय 2024नि इलेक्सनाव जोङो नन पलिटिकल पार्टी बेयाव जेसेबां आफादफोर ज' जादों, जोंहा खुनु पलिटिकल इन्ट्रेस्ट गैया। नाथाय जाय हान्जाफ्रा पलिटिक्स खालामदों, पलिटिकेलि जायफोरा खामानि मावदों, आं बिथांमोनखौ खावलायगोन जे माने बर' हारिनिफ्राय क'क्राझार लकसभायाव बा उदालगुरियावनो जा मोननैबो लकसभायाव सासेल' केन्डिडेट दिखांनानै भारतनि पार्लियामेन्टआव देरहाहरनानै बर' हारिनि इउनिटि, बर' हारिनि मर्यादा, बर' हारिनि आइडेन्टिटिखौ लाखिनानै पलिटिकेल राइट्सनि थाखाय खामानि मावनोसो आं खावलायगोन। दा बेखायनो बे हाबाफारिखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया मावदों। आरो जोङो जि दाबि होदों, इलेक्सन कमिसन अफ इन्डिया माखासेखौ खोनासंदों, माखासेखौ खोनासङाखै। उदालगुरिखौ दरं बानायदों, बिनि सायाव जोङो प्रटेस्ट खालामो, बेखौ रिजेक्ट खालामो आरो बेखौ जों फिन इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो दाबि होगोन। दा बेखौ लानानै पलिटिक्स खालामनांगौ होननानै आं सानाखै। आरो बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो बयबो बेबायदि बदनाम होलायनाय, बेबायदि मुं सुलायनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं बयखौबो खावलायदों। बेयो दिनै बर' हारिनि इउनिटिनि सम आरो जों इउनाइटेडलि खामानि मावनायासो जोंनि हारिनि खौसेथिनि नेरसोन जागोन। आरो बेखौ जुजिनानै लाबोनो हायोब्लासो हारि नाङैनो भबिसत जोङो सिकिउर जागोन आरो रैखा कवचखौ मोनगोन। गोजोन्थों।